कारण कंग्रेसा अन्तत बिटिसि ओनसोलाव एसे गसंनो हानोनो बहुत बोसोर नांगोन कारण बेखौ बिथांमोननि पार्टिखौ हाग्रामा महिलाया सिं बुफायनानै गसंनो हायै खालामना दोनखाबाय कंग्रेसा बुंनो थाङोब्ला बिटिसिआव टटेलि सिं बायनानै दं बिथांमोना गसंनो आरो बहुत बोसोर नांगोन बेनिखायनो गौरब गगৈ फैनायाव आं बुंनांगौ जेबो गैया पलिटिकल पार्टि गासैबो जिखुनु जायगायावनो थांनो हायो रायजो राजाफोरखौ लोगोआवनो सावरायनो हायो बेनिखायनो गौरब गगৈ बिथां फैनायखौ जों गाज्रि मोनाखै बिथाङा गावनि पार्टिखौ अर्गानाइज खालामनो नाजादों खालामदों जोंहा बुंनांगौ जेबो गैया कारण गणतन्त्र पलिटिकल पार्टिफोरा मोनसे देशनि सिङाव जेरावबो थांनो हायो जेरावबो थांनायनि मोन्थाय दं बेखौ होबथानाय बा बादा होनाय बा गाज्रि मोननायनि बाथ्रा फैया जों इउपिपिएल सरकारा थांनाय बोसोरब्रै रायजो राजानि थाखाय मा मा खामानि मावदों बेफोरनि जा पर्यालोचनाजों लोगोसे मोनसे मोनसे समस्यायाव जोंहा बेसेबां रायजो राजाफ्रा सरकारनि आसनिफोरखौ मोन्दों बेफोरनि डिटेल्स मोनसे तथ्य मोननाय थांखिजों लोगोसे जा बेनिफिसियारिफोरनि गेजेराव मोनसे सिनाखि बायदियै बेबायदि मोनसे जों बेनिफिसियारि मिट हिसाबै मोनफ्रोमबो बियाबाव खुंबोदों आरो दिनै धनस्रि बियाबाव बे हाबाफारिखौ लानानै जों नै दिन बे हाबाफारि सोलिदों आरो जों गोजोननाय मोन्दों जे अन्तत धनस्रि बियाबनिफ्राय 8,000सो सुबुं दिनै बेयाव नुजाथिफैनानै बिथांमोना जे सरकारनि आसनि मोन्दों बेखौ जोंनो फोरमायदों जों बिटिआर सरकारनि निजस्व जिखिनि फ्लेगशिप स्किम जेरै आलारि सोरां बिथांखि गियान सोरां बिथांखि माइनाव सोरां बिथांखि अनसाय बिथांखि आइ अनसाय बिथांखि बेबायदि गोबां स्किम जों लादों आरो बे स्किमफोरखौ जों रायजो राजाफोरनो जेसेबां हायो होनो नाजादों आरो बेबायदिनो स्किम मोननाय जिफोर बेनिफिसियारि दिनै बेवहाय नुजाफैदों दिनै बेयाव नुजाफैनाय साफ्रोमबो सुबुङानो मोनसे ना मोनसे स्किम मोनदों आरो बिनि गेजेरजों बेखौ जों बिटिआर सरकारा गोरिब न'खरनि मानसिफोरखौ जों बोरै हायो बेखौ हेफाजाब खालामनो नाजादों आरो जों गोजोननाय मोन्दों अन्तत मोनसे बिएफनि सिङाव नङाबाबो 10,000 8,000 सुबुंफ्रा बे स्किमफोरनि गेजेरजों उपकार जादों आरो बिथांमोननि न'खर सोलिनायाव अन्त एसेबाबो हेफाजाब होदों आरो बेखौ जों बांसिन स्किमजों लाबोनो नाजागोन सरकारा जों मात्र दिनै बेखिनि हाबाफोरनि गेजेरजों जों बेसेबां साक्सेस जादों बेसेबांखिनि रायजोफोरखौ गोजोन होनो हादों बेसेबां रायजो राजाफोरनो जों सुबिदाखौ होनो हादों बेखौ मिथिनायजों लोगोसे आरो नेक्स्ट समफ्राव जों बिनिखौ बांसिन हाबाफारि लानो थाखाय एसे मोनसे थुलुंगा मोननाय बायदि हिसाबै दिनै बे हाबाफारिखौ लादों थांनाय बाराव गोबां जाहोनाव जों धनस्रि बियाबाव जेननो गोनां जादों जिहेथु जोंहा पार्टि हिसाबै गोदान बेनिफ्राय पार्टिनि स्ट्राक्चारबो खोब मोजां जायाखैमोन लोगोसे अपोजिसननि गोबां सुबुंफ्रा इउपिपिएलनि एगेन्स्टै नंखाय गोबां बाथ्रा फोसावदोंमोन आरो रायजो राजाफ्रा बे अपोजिसनाव फोसावनाय बाथ्राखौ फोथायनानै जोंनि इउपिपिएलनो भट होआखैमोन बेनि जाहोनाव जों जेनदोंमोन खिन्थु एबार थांनाय बोसोराव नैबे इउपिपिएल सरकारा जिखिनि खामानि मावो बे ओनसोलाव थानाय गासै जाथि जनगोष्ठीनि सुबुंफोरनो बेखौ नुनानै दिनै गुबुन हारिफ्राबो जोबोद सेटिसफाइड आरो जोंनि सापर्टारा बांबाय थांनाय बाराव जों फ्राय 3,000सो भटनि खमाव जेननो गोनां जादोंमोन एबार खिन्थु जोंहा गोबां भट बांगोन आरो बेनिखायनो जों एबार देरहानाय बाथ्राया खाथां जानानै दं बेनिखायनो एबार जों धनस्रि समस्टियाव देरहागोन कंग्रेसा बुंनो थाङोब्ला बिटिसिआव टटेलि सिं बायनानै दं बिथांमोना गसंनो आरो बहुत बोसोर नांगोन बेनिखायनो गौरब गगৈ फैनायाव जों बुंनांगौ जेबो गैया पलिटिकल पार्टि गासैबो जिखुनु जायगायावनो थांनो हायो रायजो राजाफोरखौ लोगोआवनो सावरायनो हायो बेनिखायनो गौरब गगৈ बिथां फैनायखौ जों गाज्रि मोनाखै बिथाङा गावनि पार्टिखौ अर्गानाइज खालामनो नाजादों खालामदों जोंहा बुंनांगौ जेबो गैया कारण गणतन्त्र पलिटिकल पार्टिफोरा मोनसे देशनि सिङाव जेरावबो थांनो हायो जेरावबो थांनायनि मोन्थाय दं बेखौ होबथानाय बा बादा होनाय बा गाज्रि मोननायनि बाथ्रा फैया बेनिखायनो जों बिथां फैनाय जोंहा माबा मोनसे खथि जागोन बेखौ साना कारण कंग्रेसा अन्तत बिटिसि ओनसोलाव एसे गसंनो हानोनो बहुत बोसोर नांगोन कारण बेखौ बिथांमोननि पार्टिखौ हाग्रामा महिलाया सिं बुफायनानै गसंनो हायै खालामना दोनखाबाय बेनिखायनो जों गियाखैबा गाज्रिबो मोनाखै बिथां फैनायखौ बिथां फैदों बेहाय उदालगुरि समस्तिनि माबा हिसाबै आं बिथांखौ बरायदोंसो आं नोंनि समस्तियाव भिजिट होना फैदों कारण बिथांमोना मोनसे नेसनेल पार्टिनि मानसि हिसाबै गावसोरनि पार्टिखौ फज'फिननो नाजागोन बेयाव बुंनांगौ जेबो गैया